Hi guys, welcome back to my channel Bibisika daimary लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय थाइजौ जानायनि आरोना थाइजौ खाजि जानो नागिरदो थाइजौ खाजि बानायना जानो नागिरदो आरोना लोगो लाहानि आरोना थाइजौआ आं दा लोगो लाहानाव दंफैयो दा हाननानै जागोन आरोना थाइजौआनो माने गोदैना गोथावनो गोदै आरोना ओमफ्राय जोबजोबबायनो थाइफा थाइनैल' दङ स' बेखौनो खाजि खामना जानोसै आरोना थाइफा थाइनैबाबो जानो लुगैसोदो ओमफ्राय दाथ' थाइजौनि बोथोराव माने जानाय बोथोराव जायाबा न जानाय बोथोराव जानांगौ दाथ' गासिबो बयबो जाजोबो नालाय स' जोंनि खाजि जानायखौ नायलांबाय था लोगोफोर लोगोखौ नेबाय थादो न' सिंनिफ्राय ओंखारबोआखै बे इलाय फैबाय फैदो जोंहानि न' खाथिनि आरोना नै गोजामारालै हाननोसै आं दे आं हानसै आंनो हाना जाग्रा नै लोगोफोर थाइजौआ नै थाइफा थाइनैल' दंख' नै जा गोथावनो गोदै नालाय इखायनो माने सानफ्रोमबो जायोना सानफ्रोमबो जाफैयो आरोना नै मन्दिर खाथियावनो बिसानि मन्दिर खाथियावनो थाइजौआ नै दा हाननोसै आरो नों हाननो ना मानो आं हाना होमब्ला हानांसिगोन ओइथिंनिया हेल' itu sikari buki oh selera apa bangre itu nggak benar nih ini amar nih gaयाव सिरि जोबना थाबाय जि गोथाव मोनामखादो जा गोदैहेन मोनामखादो थाइजौआ जा गोदैहेनखा नै थाइबा जाबाय थाइजौआ नै सानजुमोना लिंहरनो होनदोंमोन जाबावबा एसे दाखालि जानाय दांसो हदायबो जायो मानसि गोजौ दान्दा बायदियासो थांथारबाय नै सिख्लाफोर फैसोदो सिख्लाफोर इसोरबो जागोन थाइजौ फिथाइ जायोबा फै हग्रा लाबो हा ओइ माबा थिङाव नांबाय बारा बुरजा खालामालै माङायल' खालामगोन गैला थाइजौआनो थाइफा थाइनैल'सै गावस्राबाय र' आयौ खर'आव नांगोन आंनियाव जाबाय दां खांनोनो हालानो एसां जाबाय इखो खाजि खामना जानोसै लोगोफोर ज'आ एसां मोनबाय जों जाग्राया खैजन जागोनलै 6 जन 7 जनसो जागोन दां मा 6 जन 7 जन फैयाखै मानसिफोरा दा फैया ए लोगो नोंसोरगा हागोन आं मैगंसो लेबखाबाय थागोन आरो दाबो एसे खाथिया मोनसिगोन ना बायदिमोन आङो दाबोरानो गोमाबाय खिन्थु बिगुरखौ बेयाव गारा आं सिखनो बायो बेयाव खादायाव जायो होमबाबो मैगं लेबखानोखा बेलायथो बेखौ लेबखाना नायदां आयौ दानि मैगं लेबनोसै गैलालै जालां सोलायनांगौ बोरमा लायनांगौ आहा सोलायनांगौ बोरमा लायनांगौ दानो लायखानोसै लेबना लानोसै ओमफ्राय लायनोसै आराम संदो दायो मा दोङो ओरैनो हा मोनजाथारसिगोन बारा गोबाव गैला जाखांना मोसलायनो थांदो बेबि हा जाखांना मोसलायनो लालांबाय थानो हागोन हा जाखांना मोसलांबाय थादो जाबाय थांदो मोसलायनो खहाबनायनि फायलै जायाबा फायारलै साफा फैगासिनो दोङो सिख्लाफोरा आं खामला गनोसैलै नै सिख्लाफोर फैसोबाय सासे सानै साथाम साब्रै आरो आइथिं सासे फैगासिनो दं बानायग्राया बानायदो लेबग्राया लेबग्रो देग्राया देग्रो नै बे देदो नैया बिहा लेबदो बिहा नै हग्राया हबाय थादो नैया
आयो लालिबो फैदो लोगोफोर जोंनि खाजि जानायखौ नायलांबाय थादै आज्रा दोननो नाङा जोबजासिम नाय बेयाव सेंग्राफोर गैया सिख्लाफोर गोजासो दा खाजि खामखांबाला जानोसैफोराव नोंसोरखौ लेंहरगोन दे फैबानो जाबाय नै बानायगासिनो दङ दाबो जायाखै आरो मोनसे दंबावो जा स्टाइल हाखादों माथो नोंलाय बेगर माबानायनिफ्रा बेगर फिसा फिसा जानायनि दे हा जि मोजां नुखादों नोंनि हानायखौ लोगोफोर बेयाव थानाय सिख्लाफोरखौ साफा साफा देखायनोदे आं नोंसोरनो नायलांबाय था सासेया हगासिनो दोङो नैहा सासेया मैगं हागासिनो दोङो नै खारंखौ फाजा जागोन ना मागोन आलुदो फ्राय एवनो आलुदो ओमफ्राय बे फुलालाय ओरैनो संसे नै बेहा मैगं सायगासिनो दोङो खारं भल ओमफ्राय बिसोर सानैया जि दलर दलर जिरायगासिनो दं जा लाजिखादो सासे लाजिसोदो नै बिहा जया भादुरि नै बेखिनियानो सासे सानै साथाम साब्रै साबा ओमफ्राय नै बे जाहा फैनादो 6 जन ओमफ्राय आंदो 8 जन देलायदो नों साथामा थुरसि मोनसेयावनो जाबाय ने हा नै लोगोफोर जागासिनो दङ नै जा गोथाव जाखादो गोथां गोथांबासो गोथाव जाखायो जा गोदै गोथावखा रोसिबो दङ ना रोसिबो बिदैबो दंसै लोगोफोर थाइजौखौ जाखांबाय जा टेस्टि जाखादो माने थाइजौआ एसेल' ना मानसिया एसे बुरजा जा गोथाव जादों आरोना जानो गोथाव मोनजाबावगोन जालायलायदो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला साबस्क्राइब एन्ड लाइक खालाम थाबैनो लोगो मोनफिनगोन टेक केयार बाय बाय